बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि मोनसे आपडेट लाना फैलायबाय स' जोंना फैनो थांगासिनो बावखुंग्रि 3 2आथ' ओंखारखाबाय नङा होमबा 3 होनना होनोसै आङो बावखुंग्रि 3 थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना जेसि नार्जारि आदा ओमफ्राय इलिसा आब'नि सानैनिबो बावखुंग्रि 3 फैनो थांगासिनो जोबोद मोजां जादों समा माने बिथांमोना बुंदों थाबैनो फैगोन होनना बुंदों माने दसे नेथ'ना थानो होदों आरोना जोबोद मोजां जादों गानखौ आं जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनाबो जुदि सोरबा सोरबि खोनायाखैब्ला आङो क्लिप मोनसे फिसा होनो हागोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जोबोद मोजां जादों आरोना गाना जोबोद आंनि थाखाय बया मोजां जादों थ' बैसागोआव थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना थ' आरो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बेफोरबायदिनो आं आपडेट होनो सेस्था खालामगोन थ' जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना आं बेफोरबायदिनो आपडेट होबाय थागोन क्लिप फिसा फिसा लानानै गाज्रि मोनाबानो जाबाय बेनोमोन अननानै लाइक खालामना गालांबानो जाबाय आरो कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय बैसागोनि आरो माबायदि जादों सङा कमेन्ट हरबानो जाबाय थ' जै बर' हारिनि अनजालि नों बुंदोंमोन बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि गाखोहैगोन दा इयावबो